नै लोगोफोर जोंना सेंग्राफ्रा बोरमा जानो नागिरदों ज' फैसा खांलायनानै बेहायनो एसे भिडिअ लालायबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय लाइक शेयार खालामहरदो भिडिअखौ सिरि सिरि होलांसै लाङाव नै जोंना बोरमाया फाल्ला थामसो दंखायो सुसिगोन आरोना दा लागाव दा गया 1.5 केजि नामा बोरमा खासि लोगोफोर केजि 700 एक जाबाय लोगोफोर एक इसे थांखोनो दासो सुथारबाय 2 किल' 20 थांखो होनदो दासो थांबायलै मा जाबाय थायोलै एबार जादो हालाबना 2 किल' दुइ नै नायग्राफोरा ओमफ्राय नै पासा जानांगौ नामा Talang share bang jangan nang share. Robra. Berapa kilo siapa? ini soal aja udah Allah singar gini 3 केजि लोगोफोर 400 ओंखारनो हागौ नामा ini boleh bini pak Hari Dandi Munda cari pas 6 kg aja ini kan pas grup soy Ayo boy. Hidup grup soy Terus bukan sana yang lari जाबाय Ini buat dia. ini harap sadu sudah kita kagum dah soy kono deh soy baru dong जोब्बाय 6 केजि जाबाय लोगोफोर 6 केजि bisa kalau दे Lihat tuh bang, kayak beda. नोंखाखैब्रा आङो जोंनिखौबो देखा अमा बेदरनिखौ अमा बेदर दिनैसो जालायसिगोन दाखालिथ' र'दा जाबोनो हायासै बाला नै लोगोफोर जोंना बोरमा जायो नै अमा जानो बोरमाजों लगायना ब्रा जों जाखाथारा बोरमाखौ हो मानि खाना मानि आर्मि खारग्राफोरनि ना आसल नंगौ ना आर्मि खारग्राफोरनि बोरमा जानो नागिरदों आंथ' रोंखाया र' एवना जानो बिसोरसो बै दै सुब जाबाय थावख' Rai masih selek dari mana mah? Selek. Terakhir. Mana benar saya? Belum ya lah, naik berapa pun jauh. Mana mazanya? Monos ndas dorsi sigil. Murah si jom juga berapa? Kubel dan murah ulang lah. Nah. लोगोफोर जानो थाखाय एकदम थाग थियारि जाबाय नै लारि लारि जजोब्बाय बोरमा जाग्राफ्रा मालाय रानबाय नै जोंना ओमफ्राय अमा हांनाया एकथनना लादो जाफैब्रा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो